देबासिस कौर जायबा रेप खालामनानै रेपिस मार्डारार जायबा बुथारनानै गालांदों मनिसा बर'खौ बियो जाहैबाय बजरं दलनि दैदेनगिरिनि फंबाय। बर'फोरनि गेजेराव बिराद गेदेर गेदेर माने पलिटिसियानफोर दंसं माथो एख' होनाखै रेप खालामना बुथारना गालांबावबाय नै नाय आरो इल' नङा आरो बहुत दं बेफोरबायदि बुथारजाना गालांनाय पलिटिसियानफोरा मा एख'खौनो होननायाखै जों मा भट बेंक नांगौ नामा नोंसोरनो भट बेंकल'सो नांगो इलेक्सननि टाइमावसो बिराद गेदेर गेदेर बाथ्रा बुङो ओमफ्राय दा रेप खालामना बुथार गालांनाय इनि सायाव मानो जेबो बुङाखै फंनैसो बाथ्रा बुंना होना धरना होगासिनो दं नाय फेसबुकाव बहुत गोसारगासिनो नै फट'आनो गोसारगासिनो नैबे दा फट'खौ नुबाय थानाय देबासिस कौर आरो नैबे सिख्लाया जाहैबाय मनिसा बर' बुथारनानै गालांदों गावनि रुमावनो मोजां बेफोरबायदिथ' साजा होनांगौ गोबाङानो बुंबाय थायो साजा होनांगौ खिन्थु साजा मोनदो साबैसेया बेफोरबायदि गोबां रेप जाबाय चिराङावबो आगोलावबो बेफोरबायदिनो ना गुरनो थांनायाव सासे सानै साथाम नामा सानै ना साथाम सिख्लाखौ बिदिनो ना गुरनो थांनायाव रेप खालामनानै गोरना हास्रायलायनानै हाग्रायाव गारबोबाय बुथारनानै गारबोबाय बिथांमोना नियाय मोनदों ना मोनाखै बेनिथ' जेबो खबरानो गैया दाबो बेफोरबायदि जुदि बुथार जाबाय थायोबा बेफोरबायदि जुदि जिनाहारि खालामनानै बुथारनानै गालांबाय थायोबा नेक्स्ट टाइमावथ' होनबा जोंनि आसामावथ' माने आसामा टप वानाव दं दा इण्डियायावनो क्राइमाव टप वानाव रेप खालामनायानो जा मार्डारानो जा टप वानाव दं दा आसामा इण्डियायावनो टप वानावनो दङ क्राइमाव बा सानना नायदो आसामा माबायदियाव दङ दा बर्थमान भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामबानो जाबाय नोंथांमोना आङो माने रावखौबो बुजायनोबो फैयाखै बा गियान होनो फैयाखै आं जाखिनि मिथिगौ बेखिनि बाथ्राखौसो आं दा इयाव बुंनो फैदो बास आं बेखिनिखौ बुंबाय माने दायनिगिरियाथ' साजा मोनखानांगौआनो इयो डेफिनेटलि साजा होखानांगौआनो बेखौ बेफोरबायदि माने नाटक खालामबाय थाबाथ' जानाय नङा आसाम पुलिसा ओरैनोबा जायखौ मेखौनो हमो एनकाउन्टार खालामो दा रेपिसखौ एनकाउन्टार खालामा माने बेखौथ' मानोथो दा बे एनकाउन्टार खालामाखै एनकाउन्टार खालामबानो जायोना बेखौबो हमना लांनानै बेखौथ' एनकाउन्टार खालामाखै बेयावथ' जेबो माने साननांगौनि गैया रेप खालामदो एनकाउन्टार खालामदो बेफोरबायदि जानांगौ रेप खालामग्राफोरखौथ' अट'मेटिकेलि डाइरेक्ट माबा खालामखानांगौ इयाव निमाहा सिमाहा खुनु गैया जेलाव आरामसे सोनानै दालि ओंख्रि जाहैबाय थाबा मा लाब जानो इयावलाय रेप खालामदोंबा डाइरेक्ट बुथारखा एनकाउन्टार खालामखानांगौ आंनि बाथ्रा बुंनाया एसे बोरैबा जानो हागौ खिन्थु आङो जिखिनि बुङो थोंजों सिदा बाथ्रा बुंखायो आङो सोरबा मा सानो आं बेखौ मिथिया जिखुनु आङो बुंबाय आरोखि रेप खालामदोंबा बेखौबो एनकाउन्टार खालाम डाकाइटखौ एनकाउन्टार खालामनो हायो रेपिसखौ एनकाउन्टार खालामनो हाया नामा रेपिसखौबोथ' एनकाउन्टार खालामनो हायोना एनकाउन्टार खालामैखौबो लांनानै जोंनि गेदेर गेदेर पलिटिसियानफोर दं सम बर'फोरनि गेजेराव बेफोर माथो खालामगासिनो दं दालाय खुगा हमथानानै स्रिसो दंलाबायोसं सोरबा साफा सानैया ओरैनो मिडियानि गेजेराव बुंदों ना बुङाखै बेखौबो नुबावाखै दा बर्थमान डाइरेक्ट हमबाय अखानायैनो साजा मोनफिननांगौ लोगो लोगो एखे जाजोबा सिख्लाफोराबो गासैबो एखे नंजोबा सेंग्राफोराबो गासैबो एखे नंजोबा जों मोजां मोननाया खुनु हारि धोरोम राव गैया मोजां मोनलायलायनो हायो खिन्थु गावनि माबाखौ नायनानै एसे मोजां मोनलायलायबानो जाबाय गासिबो आरो आं खावलायो जोंनि गभर्नमेन्टखौबो जों खावलायो जे थाबैनो इखौ हमनानै साजा होनांगौ